जवाब नहीं जाते गठार जवाब नहीं जाते आई मेरे बाबा नहीं जाते हालेलुया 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 अन्दायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जिसुआ मोनसे बाथ्रा बुंदों सोरबा आंनि थाखाय गोबां दुखु सैबायब्ला आं बेनोसो मोजां बान्थाखौ होगोन नायदो जिसुआ बेसे गेदेर अननायजों जोंखौ बुंदों सोरबा आंनि थाखाय गोबां दुखु सैबायब्ला आं बेनोसो मोजां बान्थाखौ होगोन नाथाय सोरबा संसाराव माबा मोनसे हाबा मावनानै जाफुंसारब्लाल' जिसुआ बेनो बे बान्थाखौ होआ जानो हागौ अन्दायगाफोर बे संसाराव थानायाव संसारनि मोजां मोजां खामानि मावनानै गोबां बान्थाफोर मोननायफोर दं संसारनि बान्थाफोर बे संसाराव थालांजोबगोन नाथाय जिसुनि मुङै दुखु सैनानै जायफ्रा जिसुखौ मोननायजों लोगोसे जिसुनि मुङै दुखु सैनानै अन्दायगाफोर बियो दुखु सैबायब्ला जिसु बुंदों सोरबा आंनि थाखाय दुखु सैनानै जिउ दाबाय आरो बियो थैलांबाय आं बेनोसो मोजां बान्थाखौ होगोन नाथाय बे संसाराव सोरबा मोजां खामानि मावनानै एबा माबा मोनसे समाजनि गावनि मण्डलीनि फारिसनि माबा मोनसे खामानि मावनानै बान्थाफोर आर'नाइफोर मोननो हागौ अन्दायगाफोर एबा माबा मोनसे खामानि मावनानै जाफुंसार खामानिखौ मावफुंबाय नाथाय बिदि होननानै बेबायदि मावनायखाय जिसुआ बेनोबो सोरगोआव बान्था होगोन नामा अन्दायगाफोर माबा मोनसे खामानि मावनानै बे साक्सेसफुल जाबाय बिनि थाखाय सोरगोआव बिनि थाखाय बान्था होगोन नामा नाथाय बे संसारनि खामानि मावनानै एबा माबा मोनसे मोदोमनि खामानि मावनानै बियो बान्थाफोरखौ मोनब्लाबो नाथाय बे गावनि मुङै दुखु सैनानै जायफ्रा जिउखौ बावबाय जायफ्रा फोरबोनि मुङै दुखु सैबाय बेनोसो बियो बान्थाखौ होगोन बे संसारनि माबा मोनसे खामानि मावनानै अन्दायगाफोर बे जाफुंसार खामानिखौ मावनानै साक्सेस जानायखाय बेनो जेरै बान्थाखौ सोरगोआव होगोन बे नङा अन्दायगाफोर जाफुङाब्लाबो बिनि सायाव बे बान्थाखौ बे सोरगोआव मोना आं दा सोरगोनि बान्थाखौ फोरमायगासिनो दं अन्दायगाफोर नाथाय इसोरनि थाखाय जाय मानसिया जेसेबां दुखु सैदों जेरै नोंथांमोना गोबां दुखु सैनाय बे जायगायाव फैदों बान्थाबो दोनखाबाय अखा बांखानि गेजेराव नोंथांमोना दिनै बे 13 तारिखआव दिनै बे ज्योति प्राइमारि सेन्टाराव फैदों बेनि थाखाय बिसोरनि अननाया दंखासै फोरबोनि मुङै नोंसोरो सोरबा होसोजाबाय बिनि थाखाय दंखासै बान्थाया फोरबोनि मुङै सोरबा मुगै जाबाय बिनि थाखाय बान्था दंखासै अन्दायगाफोर दिनैनि थाखायबो नोंथांमोना बान्था दंखासै दा अन्दायगाफोर बेनिखायनो जायफ्रा इसोरनि थाखाय जेसेबां दुखु सैदों बिनि सायावसो बान्थाखौ इसोरा होगोन दा बेनिखायनो अन्दायगाफोर आं मोनसे उदाहरणखौ सानदों सानै फादारनि सोमोन्दै खोन्थादों सासे फादाराबो बेयो 10 लाख बिनि आखायाव दंमोन बेनिखायनो बियो 10 लाखनि मोनसे समायना बे गिर्जा न'खौ लुनानै होबाय आरो सासे फादाराबो 10 लाखनि बियो समायना गिर्जा न'खौ लुनानै होबाय सानैनाबो जाफुंबाय सासे फादाराबो गिर्जा न'खौ 10 लाखनि लुनानै होदों आरो सासे फादाराबो 10 लाखनि बे गिर्जा न'खौ लुनानै सानैनाबो जाफुंबाय सानैनाबो गिर्जाया लुखांजाबाय आच्छा अब्ला बे सानैबो फादारा बे गिर्जा न'खौ लुनानै होनायनि थाखाय सानैबो 10 लाखनि रांनि खरसा खालामनानै बे गिर्जा न'खौ लुखांबाय अब्ला बियो बान्थाखौ मोननांगौ ना मोननाङा सानैबोथ' बान्थाखौ मोननांगौ दा अन्दायगाफोर जाय गिर्जा न'खौ बे सानैबो फादारा बेबो 10 लाखनि बेबो 10 लाखनि बेबो कमप्लिट लुबाय बेबो कमप्लिट लुखांबाय अब्ला सानैयाबो बान्थाखौ मोननांगौ ना मोननाङामोन अन्दायगाफोर दानिया जों बिजिरदिनि अन्दायगाफोर नाथाय नैबे गिर्जा न'खौ लुनायाव अन्दायगाफोर जाय बे सानै फादारनि मादाव बे गिर्जा न'खौ लुनायाव बेसेबां खस्थ' सैनांदों
बे गिदिर न'खौ लुनायाव बेसेबां दुखु सैनांदों बेसेबां सैनानै खस्थ'नि गेजेरजों बे न'खौ कमप्लिट खालामनो हादों बेखौ नायनानैसो इसोरा बान्थाखौ होयो ओरैनो जानांगौ बिसोरनि सानै फादारनि मादाव सासेया बे खस्थ' गैयालासेनो ओरैनो बियो बे न'खौ कमप्लिट खालामदों नाथाय बे सानै फादारनि मादाव जानो हागौ जेसेबां खस्थ' सैनानै बे गिदिर न'खौ लुखांबाय बे खस्थ'खौ नोजोर होनानैसो इसोरा बिनि सायावसो बान्थाखौ होयो अनदायगाफोर जोंबो दिनै जोंनि जिउआ मोनसे लुखांजानाय न'फोर बादि जोंनि जिउफ्रा मोनसे लुखांजानाय गिर्जा न'फोर बादि जोंनि जिउआव फोथायनाय बिनायाव इसोरखौ मोननायाव सोरबा सोखाजानायाव अनदायगाफोर जायफ्रा खस्थ' सैनानै जिसुनि थाखाय फोरबोनि थाखाय खस्थ' सैनानै नोंनि जिउखौ लुखांनायाव नोंनि बे फोथायनायखौ लुखांनायाव नोङो बेखौ लानानैसो इसोरनिफ्राय मोनगोन बान्थाया अनदायगाफोर साजोंजों फोथायनायजों नङा जानो हागौ आं बाहाय फैनानै आंनि फैनाया जाफुंबाय आं फैनानै 13 थारिखखौ मानिफुंजोब्बाय नाथाय बे फैनायाव बेसेबां खस्थ' सैनांखो नोङो बे फैनायाव गरसेबो बाराबो मोनाखैबो जानो हागौ ओरैनो खस्थ' सैनानै नोङो बिसिम फैनायाव सान्दुं अखानि गेजेराव उन्दुनो मोनैयाव गारि मटर लानानै फैनायाव बिदिनो गोबांथार खस्थ' सैबाय नै जोंनि सिगाङाव बेसेबां खस्थ' सैनानै बिमा बिफाया जाय आदा एगनेस मोना बेसेबां खस्थ' सैनानै बे गथ'नि थाखाय जिसुनि थाखाय दिनै बे गोदना बायनाय गथ'नि थाखाय लाबोना बेसेबां खस्थ' सैदों बेखौ नोजोर होनानैसो इसोरा बान्थाखौ होगोन अनदायगाफोर जोंबो दिनै बे जायगायाव फैनायाव इसिग्रां खस्थ' सैदों बे खस्थ'नि सायाव नोजोर होगोन इसोरा बेखौ लानानैसो गिबि इसोरनि अननाय बान्थाखौ जों मोनगोन बेनिखायनो अनदायगाफोर बेनिखायनो बे सानै फादारनि गिर्जा न' लुखांनायनि बाथ्राया बेखौनो फोरमायदों सासे फादारा जानो हागौ बे थाखाल' होदों खस्थ' गैया ओरैनो थाखा होनानै मिस्ट्रिखौ होनानै बे गिर्जा न'खौ कमप्लिट खालामनो हादों नाथाय सासे फादारा गोबां खस्थ' सैबाय रायखोमा जाबाय बखि जाबाय निन्दिबो जाबाय गिर्जा न'खौ लुखांनायाव बायदिसिनाबो बुंजाबाय आरो बेखौ लुनायाव गावनो बेसेबांबा खस्थ' सैनानै बे न'खौ कमप्लिट खालामनायाव बेखौ लानानैसो इसोरा सोरगो रायजोआव बान्थाखौ थिनानै दोनो बेबायदिनो जोंबो बे संसाराव इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव बे ज्योति प्रेमिनिटी सेन्टाराव फैनायाव बेसेबां खस्थ' सैदों बेखौ इसोरा नोजोर होगासिनो दं बेखौ लानानैसो जोंनि सायाव बान्था होगोन सोरबा बे हादराव थांना थानायावनो सोखाजानायनि बान्थाखौ मोनगोन सोरबा फोथायनाय बान्थाखौ मोनगोन बेनिखायनो अनदायगाफोर बेनिखायनो गोदोनि गोथारफ्रा गोबां खस्थ' सैनोसो हास्थायोमोन गोदोनि समाव गोबां दुखु सैनो हास्थायोमोन गोथार फ्रान्सिस आसिसआ बिनानै लादों जाय गोथारफोरनि मादाव बे गोथार फ्रान्सिस आसिसआ माबोरै आर'ज खालामदोंमोनलाय इसोरनियावलाय फोरबो आं नोंनि गासै दुखुफोरखौ आं सैजोब्बाय नाथाय दिनैसिमबो आं नोंनि क्रुसनि दुखुखौ सैनो मोनाखै गासै दुखुफोरखौ आं सैजोबनो मोनदोंब्लाबो फोरबो दिनैसिम आं नोंनि क्रुसनि दुखुखौ सैनो मोनाखै फोरबो आं बेखौनो नागिरदों बेखौनो मोनाखै आं मुंख्लं जानो हास्थायदों बुथार जानो हास्थायदों आं सिथार जानो हास्थायदों सिथार जानो मोनाखै मुंख्लं जानो हास्थायदों मुंख्लं जानो मोनाखै आङो नों बादि सिखु जानो लुबैदों नों बादि आथिं आखाइयाव गाजर जानो लुबैदों आं बेखौ मोनाखै फोरबो नायदो माबादि बिनानै लादों गोथार फ्रान्सिस आसिसआ नाथाय जोङो बिनानै लायो आं माबोरै सुगाव मोनगोन आं माबोरै धोनि जानो हागोन आं माबोरै राजा जानो हागोन आं माबोरै मिनिस्टार जानो हागोन आं माबोरै प्रेसिडेन्ट जानो हागोन आं माबोरै मान मोननो लुबैगोन बेखौ जोंनि जिउआव हास्थायो नाथाय इसोरा बेनो बान्था होआ अनदायगाफोर जों इसोरनिफ्राय बान्थाखौ मोनोब्ला माबोरै जों बिनानै लानो जों हागोन दा बेबायदि दुखु सैनो आं माब्ला हामजागोन आं माब्ला बेनिखायनो दहाय बुंदों गावनि दुखुनि अनगायै गुबुननि दुखुफोरनि थाखाय बांसिन बिनानै हो जाय गथ'आनो अन्थाव बाथाव बिनि गोदनाया बायनानै दं बिनि थाखाय बिनानै हो नोंनि खाथियाव फिसाफोर गावनि फिसाफोर बायदि थाबायनो हायैबो दं बिनि थाखाय बिनानै हो नों मा बेराम बेनिफ्राय बांसिन बेमारि बिनि दुखुथियाफोरनि थाखाय बांसिन बिनानै हो हावरियाफोरनो दान हो दुखुथियाफोर गावनि जानायखौ दोनथ'नानैबाबो सोरबा हावरियाफोर गावनि ओंखाम जाहां जाब्लाबो नों बेनो हो
सानसे समाव आं जेब्ला मिसनाव दङमोन सासे भिखारि फैदोंमोन आङो सादि क्लास लाखांनानै जेब्ला एकथा समाव ओंखाम जानो बेदर दङमोन दावदै दङमोन आं लगायना जाहां जायो बिनानै बे समाव सासे भिखारिया फैबाय बाबुलै आं ओंखाम खैबाय आंनो होदोब्रा आंनो जाहोदो आंनि ओंखाम संग्रायाव जानायाव हाबबाय आं बे समाव सानबाय दहायसो आङो दुखुथियाफोरनि थाखाय बिनो खावलायदोंमोन सोरबा खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अनोब्ला सोरखौ अननाय दानि दिनै भिखारिया फैबायब्ला जानांगौ इसोर नोंनो आंनि बे जानायाव बिबायारि महरै नों फैदों बेखौ साननानै जादो आफा नों जादो आंनि ओंखाम लगायहां बेदर जाहां जानायखौ दोनथ'नानै आं बेखौ बे आखाइबो सुवाखै मानो बियो जानांगौ एसे खर' गाज्रि भिखारि ओंखाम होनानै बुंदों जादो आफा आंनि सियारखौ जिरायनो होबाय आं बेनो दै लुना होदों जेब्ला बियो ओंखाम होनानै जि आखाइ फारनैजों जादों बेदरखौबो जादों बेगें बेलाव ख्रुबजोबदों आरो जेब्ला बिनि जानायखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोन्दों फोरबु दिनै नोंनो आंनि न'आव बिबायारि महरै आलासि महरै नों फैबाय आंनि जानाय गेदेर बाथ्रा नङा आङो दा बै हटेलफ्राव थांनानै रुटि गरसेबो जाहैनो हायो नाथाय दिनै बे भिखारि बेनिखायनो अन्दागाफोर बै बिबायारिया बै समाव फैदोंमोन जेब्ला सिमाङाव फैदोंमोन अ फिसा नों आंखौ सिग्राब अनो बेखौनो सोरबा बुंफैदों आं मिथियाखै सिरि जाहाथ मोनबाय जानांगौ बै बिबायारिया बे इसोरनियाव रुबै फैदोंमोन अन्दागाफोर दिनै बिनि उनाव आं लासै लासै इसोरनि खामानिखौ मावनो बोलो मोन्दों जानो हागौ जोंनि न'आवबो मालाबा बिबायारि महरै फैगोन आंनि गावनि जानायखौ होगोन दा बि नों गोजां बोथोराव लामायाव सोरबा लांथिया फाथिया थायोब्ला नों गावनि जोंब्ला माब्ला गाननायखौ नों होगोन दा बि होनाय नङा मानो आं गावखौ अनो आं गावखौ बांसिन मोजां मोनो आं बेनो होयोब्ला आंनि दासो गोदान बायनानै लाबोथारनाय आं माबोरै होनो बे जोंनियाव साननाय दं नाथाय जोङो अन्दागाफोर जों दासिमबो इसोरनि नोजोराव पारफेक्ट नङा अन्दागाफोर बेनिखायनो दिनै जोंबो गुबुन दुखुथियाफोरनि थाखायबो बिनानै होनांगोन आरो जोंबो नायदो गोथार फ्रान्सिस आसिसनि बिनाया माबादि फोरबु आं नोंबादि मुंख्लं जानो थाखाय जेरै नोङो जोंनि थाखाय बुहुमनि थाखाय गोबां सुबुं हारिफोरनि थाखाय दाय गैयालासेनो सिखाव बादि नोङो माब्राब माब्राब ख्रिस्ट'फाव आलाय जादोंमोन बुथा जादोंमोन मुंख्लं जादोंमोन आंबो नोंबादि मुंख्लं जानो हास्थायो फोरबु आंनोबो बे बोरखौ हो फोरबु आंनो जेब्लासिम नोङो बे बोरखौ होआ आंनि जिउआव मालाबाबो गोजोननाय मोना जेब्लासिम नों आंनो नोंनो बे दुखुखौ आंनो होआ आंनो बे दुखुखौ राननानै होनो फोरबु जेब्लासिम बे दुखुखौ आंनो होआ अब्लासो आं माब्लाबाबो जिउआव गोजोननाय मोननाय नङा फोरबु नायदो माबादि बिनानै लादों अन्दागाफोर बे आरो बिनानै लाबावदों गोथार फ्रान्सिस आसिसिसआ नों जुदि आंखौ गावनि असे फिसा सानोब्ला गावनि थार सोलोंसा बायदि सानदोंब्ला अ फोरबु नों आंखौबो नोंनि थाखाय दुखुखौ आंनोबो राननानै होदो बेबायदि अन्दागाफोर बे बिदोंमोन हालेलुया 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 नाथाय अन्दागाफोर गोबां समाव फ्रान्सिसआ बे दुखुखौ मोननो लुबैदोंमोन थैनो लुबैदोंमोन मुंख्लं जानो हास्थायदोंमोन नाथाय बेयो मोनाखैमोन अन्दागाफोर बेनिखायनो बियो आरज खालामबाय थायोमोन जेब्लासिम आंनो बे दुखुखौ होआ अब्ला आंनि जिउआव माब्लाबाबो गोजोननाय मोननाय नङा फोरबु आंनि जिउआव जेब्ला नोंनि दुखुफोरखौ आंनो राननानै होआ अब्लासो आं गोजोननाय मोननाय नङा जोंबो दिनै अन्दागाफोर जोंबो दिनै बेबायदि दुखुफोरनि थाखाय बिनानै लानो हागोन दाबि अन्दागाफोर उनाव जिसुआ सानसे समाव गोथार फ्रान्सिस आसिसनो बे दुखुखौ बेनो होदों माबे समाव ना गावबादि मुंख्लं जादों गावबादि सिखुजादों गावबादि बेबायदिनो अन्दागाफोर आंबो बेबायदिनो गोथार फ्रान्सिसनि आसिसनि बे दुखुफोरखौ नुनानै आंबो मालाबा बे ग्रथ'आव बिनानै फोरबु आंबो दिनै बे गोथार फ्रान्सिस बादि नोंनाव बिनानै लायो आंखौबो नोङो बेबायदि नोंनि थाखाय दुखु सैनो नों बादि दुखु सैनो नों बादि मुगै जानो नों बादि होसो जानो नों बादि निन्दि जानो आंनो बे बेबारखौ हो बेनिखायनो अन्दागाफोर जेरै आं बेबायदि बिनानै लायो आंबो
गोबां मानसिफोरजों नंखायनायावनो बखिजानाय निन्दिजानाय होसोजानाय गोबां बेबायदि मोनगासिनो दं नाथाय बेहायनो मोनबाय आङो रंजाबाय आङो फोरबोनो आंनि बिनायखौ होमारबाय अनदेगाफोर सोरबा नंखायनायावबो दासिमबो निमाहा होनो हायैफोर दं बेबायदि नोंसोरनि बखिनाय निन्दिनाय बुंनाय बाथ्राफ्रा अरायसम आङो जेब्लायबो खोनायो आरो बेबायदिनो बुंजाबाय थायो जेब्ला आं बेखौ मोनो अब्ला आङो बै समाव बिनानै लादोंमोन गोथार फ्रान्सिसासो दिनैनो आंनो होबाय बेखौ लाना आं रंजायो बेखौ लाना खुसि जायो अनदेगाफोर दिनै जोंनि जिबनाव बे जायगायाव फैनायफ्रावबो नोंसोरबो बेबायदि दुखुखौ मोननाय दं गोबां दुखुफोर मोननाय दं बे दुखुखौ आंनोबो होदो होननाया जेरै सोरबा सोरबा दं गोबांथार सोरबा लोमजानायजों सोरबा फिसाफोरनि थाबायनो हायैजों सोरबा बेमारिजों सोरबा हाबा जानायनि उनावबो दासिमबो गथ' गैया बेफोर मोनफा मोनफा सोरनिफ्राय मोननाय बान्थाफोर बेजों बिनो हानाय बोलोखौ मोनो अनदेगाफोर बिनो हानाय बान्थाखौ मोन्दों माने बेबो इसोरनिफ्राय मोननाय बान्था सानसे गेदेर इसोरा नोंनो बोरखौ होगोन उनाव बेफोरनि थाखाय सोरजोंबा हाबा जानायनि उनावबो गथ' गैयियाव सोरजोंबा बखिजादों सांग्रेमा हिन्जाव हाबा जानायनि उनावबो गोबां बोसोर थानायाव गथ' गैया सोरबा बखिजादों बेबो मोनसे नोंनि बोर दिनै नोङो गोबां मानसिफोरजों नंखायनायावनो बखिजानाय बे दिनै गोबां मानसिफोरनि बोर फैबाय अनदेगाफोर जेब्ला गोथार फ्रान्सिस आसिसखौ माबायदि बेनो बोर होदों माबायदि बेनो बान्था होदों अनदेगाफोर जेब्ला 1924 मायथाइयाव जेब्ला अनदेगाफोर बियो जेब्ला 50 बोसोर बैसोआव जेब्ला सेप्तेम्बरनि अनदेगाफोर बियो 14 थारिख 1924 मायथाइनि हलि क्रसनि फिस्टियाव ला बारना होननाय मोनसे गोथार गिर्जानि हाजोआव फ्रान्सिसआ मोनसे रिट्रिटआव बाहागो लादोंमोन बे रिट्रिटआव बाहागो लानायाव जेब्ला बे आरज खालामबाय थानाय समाव अब्ला जिसुआ बिजों दर्शन जादों फिसा जेरै नों आंनियाव जेखौ नोङो बिदोंमोन आं बेखौ नोंनो होनोसै मा बिलाय बियो मुंख्लं जानो बिदों बुथा जानो बिदों सि खुजानो बिदों आथिङाव आखाइ गाजर जानो बिदों नोंबादि आंखौबो बुथा जानो बिदों नों जुदि सिथार जानो आंनोबो होदो बेखौ बिदों नाथाय बेनो मा होखो जिसु ख्रिस्ट' बेनो स्टिगमाटा होबाय बेनो स्टिगमाटायाव अब्ला जिसु ख्रिस्टनि बै दुखु सैनाय बे दुखु सैनाया बेनाव फैबाय बिनि अहेबा गब्लंबाय गोथार फ्रान्सिस आसिसना 1924 मायथाइयाव सेप्तेम्बरनि 14 थारिखआव जेब्ला ला बादानो मोनसे गोथार गिर्जानि हाजोआव जेब्ला बे रिट्रिटआव बाहागो लानायाव जिसुआ बेजों नुजानानै अब्ला बेनो बे दुखुखौ होबाय बे दुखुखौ होबाय आं जेरैबायदि नोङो दुखु सैनो आंनि दुखुखौ नों बिदोंब्ला आंबादि आथिङाव आखाइयाव गाजर जानाय अहेबाव जंजों सुनायखौ नोङो नांगौब्ला नाथाय बेनो मुंख्लं जानायखौ होआखै बे दुखुखौ होबाय अहेबा गब्लंबाय थै ओंखारबाय आखाइया गब्लंबाय खर'आव सोरनि टुपि हमनाय थै ओंखारजोब्बाय आथिं थोंनैयाबो गब्लंबाय थै ओंखारजोब्बाय बिनि मोदोम दंसे साबैजों मोजां थै ओंखारजोब्बाय नायदो बे दुखुखौ बियो मोनबाय अनदेगाफोर हालेलुया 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 जेब्ला बे गासै दुखुफोरखौ सिग्राब दुखु नों आं सहायनो हानाय नङामोनब्लाबो आंथ' हानाय नङा जेब्ला जिसुनि गोथां गोब्राब नोंनाव जुदि जिसु बे दुखुखौ होयोब्ला अहेबनि गब्लंलाय सानाय बिसजों हानाय नङा बे गासैखौबो बे मोनबाय आखाइयाबो गब्लंबाय आथिङाबो गब्लंबाय जिसुआ बै 2024 मायथाइनि सिगां जेरै बे आथिं आखाइ गाजर जानाय बे गासै दुखुफोरखौ अनदेगाफोर बे मोनबाय आरो बे मोननायाव अब्ला गासै दुखुफोरखौ बे सहायजोबदों स्टिगमाटा मानोना अनदेगाफोर 2 बोसोर गोबां दुखु सहायनायजों बे आथिङाव आखाइयाव गाजर जानायखौ बे थै गासै बोहैनायखौ मोननानै 2 बोसोरनि उनाव बियो जाय गोथार फ्रान्सिस आसिसआ बेयो रुंसारि जादों हालेलुया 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 अनदेगाफोर रुंसारि पप बावैसो सिगां जाय रुंसारि जानाय
जोंनि पप फ्रान्सिसआ 2024 मायथाइनि 5 एप्रिल खालि बै गोजौ गिर्जा न'नि ला बारना होननाय हाजोनि गोथार गिर्जा न'आव गोबां सुबुंनि गेजेराव भाटिकाननि मिडियानि गेजेरजों गोथार फ्रान्सिसनि 800थि एनिभार्सारि खुंथायाव बियो बुंदोंमोन जाय बिनि गोसोखांनाय मोनसे मोजांथार खुंथायाव अब्ला बियो बुंदोंमोन जिसुनि गारायफोर आरो थैनाय आरो दुखुनि हांखो स्टिगमाटाफोरखौ मानि थाखाय होनाय जायो स्टिगमाटाफोरखौ माखासे ख्रिस्टानफोरनो होनायनि जाहोनानो जादों गावनि दुखुखौ जिसुआ बुंदों गावनि दुखुखौ गोसोखांहोनो थाखाय जोंखौ गोसोखांनो माब्रै दुखु जायामोन बियो माब्रै आथिं आखायाव गाजोल दोआमोन बेखौ गोथार फ्रान्सिसनि बै 800 बियो गोथार फ्रान्सिस आसिसनि बियो खुंथायाव एनिभार्सारि डेयाव 800थि बे दानि पप फ्रान्सिसआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन सोरबा सोरबानो बे आखायाव आथिं गाजोल दोजानाय सोरबा नुजायो बिनि होनायनि गुबै खारन जादों गावनि दुखुखौ गोसोखांहोनाय बिनि दुखु सैनायखौ मिथिहोनाय आरो जोंखौ अननाय आरो बासायनायनि गिदिर बान्थाखौ होनायनि थाखायसो बेखौ नोंनो आंनो सोरनोबा स्टिगमाटाखौ होयो बेबो मोनसे गेदेर गावनि अननायनि बान्था आं माब्रै थैयामोन आं माब्रै बुथारजायामोन आं माब्रै आथिं आखाइ गाजोदों बेखौथ' जों नुवाखै बाइबेलावसो फरायदों बेखौ होनायनि गुबै खारनानो जादों गावनि बै दुखु सैनायफोरखौ सोरबा गोथारफोरनो होनायनि गेजेरजों बेखौ मिथिहोनाय जायो अनदेगाफोर आरो बेखौ पप फ्रान्सिसआ बुंबावदों गोथार फ्रान्सिस एबा सोरबा स्टिगमाटा बे आथिं आखाइ गाजोल दोजानाय मोननायानो जादों गासै ख्रिस्टानफोरखौ जाय बाप्तिस्मानि गेजेरजों ख्रिस्ट'नि थैनाय दुखु सैनायफोरखौ मोननानै देरहासार जानायखौ फोरमायो देरहासार जानायखौ फोरमायो जिसुनि गारायफोरखौ मोननायानो क्रुसाव आलायजानाय आरो सिखांफिननाय आरो बे मोनसे गेदेर अननायनि बान्था हालेलुया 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 अनलायग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर जोंनि बान्थाया मा नोंसोरथ' मोजां मोजां बान्था मोनखाबाय होनदों अनदागाफोर मालाय नोंस्रा फोथायनानै मोजां बान्थाफोर मोनखाबाय आंहाथ' बान्थाबो दंना गैया मिथिया हादोराव फोरबोनि मुङै गोबां दुखु सैनायानो जों मिथिदों मोजां बान्था होननानै फोरबोनि मुङै नोंथांमोना दुखु सैगासिनो बेनिखायनो खुद्रिनो नाङा सोरबा लोमजानायाव सोरबा बेमार जानायाव सोरबा होसो जानायाव सोरबा थाखा फैसा गैयियाव सोरबा बिदिनो फिसाफोर थाबायनो हायियाव सोरबा बेमारजों गोबां भुगिनांनायाव बाय दा खुद्रियो बेबो नोंनि थाखाय मोनसे मोजां बान्थासो जेरै स्टिगमाटा जानायाबो मोनसे बेजोंनो दुखु सैनायखौ गावनि दुखु खोन्थादों आंनो जेरै एसेग्राब दुखु सैदोंब्ला नोंसोरबो बे दुखुआनो बेनो मोनसे बान्था नोंसोरनि बे दुखु सैनाया सोरबा गथ' गैया सोरबा गथ'फोर थाबायनो हाया सोरबा जानो हागौ अनलायग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर गोबां बेरामाव सैनानै थाखा फैसा गारब्लाबो दिनै नोंसोरो सोखाजानायखौ मोनाखै बेफोर दुखु सैनायफ्रानो जादों इसोरनिफ्राय मोननाय मोनफा मोनफा बान्था बेखौ नाजावना लानो हानांगोन बाहाय खुद्रियोब्ला बाहाय बोराबोब्ला दाबो माथो आं हामा 13 थारिख फैयो गोबां मुलि जायो गोबां बिजाग्राफोरजों बिजायो थेवबो दिनै आंनि मोदोमाव बे सोखाजानायखौ आं मानो मोना मानो होननानै दा खुद्रि फोरबो बे गासैबो नोंनि हरखानाय आंनि मोननो गोनां बे बान्थाखा बेबादि होननानै नों इसोरखौ हामबाय होयोब्ला जिसुआ नोंखौ दांबाय जिसुआ नोंखौ सोखाबाय नाथाय जोङो बे दुखुफोरखौ लानानै खायसे खुद्रियो मानो सोखाजाया आंलाय बेसेबां दुखु सैबावनांगौ बेबादिखौ नों मालाबाबो दाबुं बे गासैबो नोंनिफ्राय मोनखानाय अननायनि मोनसे गेदेर बान्था होननानै इसोरखौसो हामबाय होनो जों रोंनांगोन अब्लासो बियो नोङो सोरगोरायजों गिबि बान्थाखौ इसोरा नोंनो दोनखाबाय अनदागाफोर जेरै आइ मारिमा गोबां दुखु सैनांदोंमोन जायनि थाखायसो बियो 12था खर'आव हाथरखिनि किरिटिखौ बियो इसोरनिफ्राय गाननो मोनदों बे मान आरो अननाय इसोरनि गेदेर बान्था
मानजों अननायजों बे बान्थाखौ बियो मोन्दों। जोंबो सोरगो रायजोआव बेबायदि संसाराव थांनानै थानायाव हामब्लाबो हामाब्लाबो इसोरखौनो अननायजों बै अननाय आरो मानखौ जों इसोरनिफ्राय मोनगोन सोरगो रायजो। अनदेगाफोर बिमा मारियामा जों किरिति गानहोनो मोनाबो जानो हागौ। दा बेनिखायनो अनदेगा आइ आफा आरो बिदा फंबायफोर बेनिखायनो जेरै जोंखौबो बुंफैगोन दागि अ मारियाम नोङो इसोरनि दया मोनबाय। जेरै गाब्रिएल आल्फाआ बे नुजानायजों बियो अनजानायखाय इसोरा बेखौ बोर गोनांखायसो गाब्रिएल आल्फा बिनाव फैनानै बे बाथ्राखौनो बेबो गिदोंमोन बागदावदोंमोन। बेबायदिनो जोंनियावबो दासिमबो बुंगासिनो दङ। फोरबोआ बुंगासिनो दागि अ फिसाफोर नोंखौबो आं अनगासिनो होनदों। दागि बे बेरामनि थाखाय, दागि नोङो बे होसो जानायनि थाखाय, दागि मुगै जानायनि थाखाय नों इसोरनि दया मोनबाय। इसोरनि बेयो दयासो मोननाय। मारियामाबो दिनै बियो जिसुखौ नाजानायाव बे सुख मोनदों दाबि। जिसुखौ नाजानाय लोगो लोगो इसोरखौ मोननाय लोगो लोगो गोरबोआव मोननाय लोगो सुखै थांनानै थादों दाबि। बांसिन दुखुखौसो बे मोननो नांदों। जिउ जोबनायसिम दिनै आइ मारियामा बे दुखुखौ मोनफालांदों। अनदेगाफोर जोंबो दिनै इसोरनि फिसाफोर जानायखाय बांसिन दुखुखौ मोनोब्ला बे बोरसो। अनदेगाफोर जों बेखौ जिउआव साननानै लानो हानांगोन। जायनि थाखाय इसोरा मारियामखौ गाब्रिएल आल्फानि गेजेरजों माबायदि बाख्नायनो बाथ्रा बुंदों। हिन्जावफोरनि मादाव नों बोर होजाग्रा लुकासनि 1:42 जोंबो दिनै बे गासैफोरनि मादाव जोंखौबो बुंगोन इसोरा नोंबो गासै बिदा फंबायनि मादाव नोंबो बोर होजाग्रा। नाथाय आइ मारियामा दिनै मानि थाखाय हिन्जावफोरनि मादाव बोर मोनसिनखो? मानो बियो इसोरनि बोसोनखौ लादों आरो जेब्लाबो बियो दाग गैयै जों जिउ दादों आरो नोंनि गोरबोनि फिथाइया बोर गोनांसिनथार। बेबायदिनो बोरखौ जोंबो मोनगोन। जाय दिनै बिनि गोरबोआव थानाय फिसायाबो बोर गोनां आरो आइ मारियामा बोर गोनां। हालेलुया हालेलुया हालेलुया।